खुलुमबाय दिनै 9 फेब्रुवारि 2024 शुक्रबार धुबुरीनि बिलासि पारायाव फिसाया गावनि बिसिखौ एसिड सारदों। बिसि फिसायनि गेजेराव नांलाय खमलाय जानायाव फिसाया गावनि बिसिखौ एसिडजों सारनानै स्पटनिफ्राय खारखुमा लांदों। उनाव साखाथिनि मानसिफ्रा बिसिखौ मोजां फाहामथायनि थाखाय क'क्राझार फारसे लांनाय जादों। जाथायखौ खालामनाय दायनिगिरिनि मुङा जाबाय अनारुल शेख। दा बे जाथायनि सायाव आसाम पुलिसआ गावसोरनि खामानिखौ मावगासिनो दङ। अनारुल शेखआ गावनि बिसिजों नखरनि बाथ्राखौ लानानै नांलाय खमलाय खालामदोंमोन। बेहायनो हरखाबै एसिडजों गाग्लोबदों। आसाम सोरखारनि एन्टि करप्शन बिफाना नादुवार बेंखननि सासे लाट मण्डलखौ रां लानायनि थाखाय एरेस्ट खालामदों। हमजानाय लाट मण्डलनि मुङा जाबाय आराफात आलम बरा। आराफात आलम बराया सिगांबो गोबां रां लाबोगासिनो दंमोन, नाथाय उनाव कमप्लेन होजानायनि उनाव हमजाबाय। जामुगुरि हाटनि गसाइ सगाव बाइकजों थांबाय थानाय सानै सुबुङा लामायाव थानाय फांसे दंफाङाव हरखाब कन्ट्रल गोमानानै सौदावनानै जाब्रबथाय जानानै सानैबो सेंग्राया थैदों। केटिएम बाइकजों थांबाय थानाय समाव बे जाथाया जादों। थैनाय सेंग्राफोरनि मुङा जाबाय आसिम गगৈ आरो बिजय कार्की। सानैबो 22 बोसोर बैसोनि। उन्दै बैसोआव जुलि जानायफोरखौ आसाम पुलिसआ हमगासिनो दङ। उन्दै बैसोआव जुलि जानानै पुलिसजों हमजाखांनायनि उनाव सासे सुबुङा दौलें लानानै गावनि जिउखौ गावनो फोजोबदों आरो बे जाथाया आथिखालाव गोबां सावरायजागासिनो दङ। आसामनि डंकामुक्कामाव सासे 20 बोसोर बैसोनि अमृत रयआ उन्दै बैसोआव जुलि जानायनि थाखाय पुलिसजों हमजानानै हगार हरफिनजानायनि उनाव हिन्जावसाजों आलादा खालामनायनि थाखाय आरो हिन्जावखौ बा बिसिखौ गावनि बिमा बिफानि न'आव थांफिननायनि उनाव गावनि न'आव अमृतआ दौलें लानानै गावनि जिउखौ गावनो फोजोबदों। इन्ड'-बांला बर्डार मेघालयाव BSFआ आयेननि बेरेखा मैसो फालांगिरि खालामग्रा दायनिगिरिखौ मैसोखौ बारहोनो नाजानाय समाव हमदों। बांलादेशनिफ्राय भारतआव मैसोखौ हरनो नाजादोंमोन, बेहायनो हमजादों। हमजानाय दायनिगिरिनि मुङा जाबाय मोहम्मद कामिल। मोहम्मद कामिलआ बांलादेशनि थागिबि। सर'नियाफोरनि ST सार्टिफिकेटआ दानजानायाव जोंनि गोरोन्थि गैया, जों दायनिगिरि नङा होननानै दावराव देख्रेब नार्जारिया बुंदों। नबसरनिया इलेक्सन गेलेबावोब्ला बिनि रेसपन्सिबोला सोर जागोन बिदि बाथ्रा माखासे बुंनाय जादोंमोन। दा जाय हक नबसरनिया जे इलेक्सन गेलेनो हाला, बियो 2023नि 28 फेब्रुवारियाव बे क्लियार जाखादों जे बे जे इलेक्सन गेलेनो हाला। माने बे समाव गासिबो सार्टिफिकेटखौ उइथ्र' खालामनानै लाखादों। दा बेबायदि बिसिया जेसेबां सार्टिफिकेट सरनियाफोरनो होनाय दं इनक्लुडिं नबसरनिया बेखौ उइथ्र' खालामनानै लाखादों। दा फैयै फैयै आरोबाव जे नबसरनिया जे गेलेनो हाला बिनि सार्टिफिकेटआ जे केन्सेल जाबाय, बे जिनिसा दिनै कनफार्म जाबाय जे WPDBCनि थ्रुयै दानाय जाने सिकिउरिटि कमिटि, बे सिकिउरिटि कमिटिया लेटेस्ट मोनसे अर्डार होबाय। दाखालि आगोलाव हाइकर्टआव बुंदोंमोन जे नबसरनियानि जायनि सार्टिफिकेट बे बर' कसारि नङा होननानै बुंदोंमोन। दा बिनि उनाव दा लेटेस्ट माने नबसरनिया जायनि सार्टिफिकेट बे जे बर' कसारि लानानै माने गावनि सिनायथिखौ माने होदोंमोन आरो बे जे ट्राइबेल रिजार्भ फर्मसनिफ्राय MP जादोंमोन, दा बिनि एगेन्स्टै दिनै रोखा खालामना होबाय जे बे बर' कसारि नङा, बेखौबो होनखानाय जाबाय। आरो लोगोसे बिनि जायनाखि सार्टिफिकेट बर' कसारि लानानै माने ट्राइबेल सार्टिफिकेट लानाय बे तामुलपुर डिस्ट्रिक्ट ट्राइबेल संघआ जानाखि सार्टिफिकेट होदों बेनो बर' कसारि हिसाबै, आरो बेखौ जे तामुलपुरनि सिभिल लिस्टआव काउन्टार साइन खालामदोंमोन बे सार्टिफिकेटखौ दिनै सिकिउरिटि कमिटिया केन्सेल खालामबाय होननानै स्पष्ट रोखा बुंनाय जाबाय। दा गथिखे बिनि सार्टिफिकेटआ केन्सेल जाबाय। दा बे इलेक्सन गेलेनाय गेलेयैयाथ' बिदि दा बाथ्रा नंलिया, बेथ' गेले हाखालिया। दा बियो गाव बोरै इलेक्सन गेलेनाय बिदि प्रश्न नङा, दा बियो गावखौ बोरै बासायो बेसो बिनि प्रश्न। दिनै गावखौ बे पानिशमेन्टनिफ्राय बोरै बासायनो, दा बेसो बे गिदिर प्रश्न जाबाय। बियो हयथ' दिनै बे माने सार्टिफिकेट केन्सेल जानायनि उनाव बिनि MP थांसिगोन आरो बिनि MP थांनायनि उनाव बिनि जायनाखि गभर्नमेन्टखौ थगायनानै बेथन लानाय आदार बेनिफिट जेसेबां लादोंमोन बेखौ बे रिफान्ड खालामजोबनांसिगोन। दा
दा बे पर्यायावसो फैबाय दा गतिके गावखौ बोरै बासायो दा एकमात्र उफाया बेखौसो बे नागिरनांगौ दा बे माने बेहा दस्रा जेबो सिन्था गैया दस्रा जेबो राहा गैया बे इलेक्सन गेलेनायनि बाथ्राखौनो बे सिन्था खालामनो दा दा बे गतिके जोंनि थाखाय बे गिदिर मोनसे देरहानाय मोजां बाथ्रा दा आङो बयबो जोंनि बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्चनि मावथिफोरखौ धन्यबाद होयो दा बयबो जे खोब खस्थ' खालामदों दा दिनै जोंनि बे माने नबसरनानि बेरेखायै जायनाखि डकुमेन्टस नागिरनाय बिनि हानि डकुमेन्टस गावनि डिग्लिफारनि जायनाखि हानि डकुमेन्टस आरो नबसरनानि स्कुलाव फरायनाय डकुमेन्टस आरो लोगोसे लेगिस डाटा ओमफ्राय बिनि बिफा लक्षिकान्त माने हरकस बिनि आसाम रेजिमेन्टआव जा साख्रि मावनाय बिनि गासिबो डकुमेन्टसखौ जोंनिया तामुलपुर डिस्ट्रिक्टनिफ्राय जोंनि जनजाति सुरक्षा मन्चनि मावग्राफोर जेरै जगेन बसुमतारी बानेश्वर बसुमतारी ओमफ्राय गणेश नार्जारी बिथांमोना हरदों बिथांमोना नागिरना हरदों जोंजोंनो गुदिनिफ्रायनो बे जनजाति सुरक्षा मन्चआव दंफैयो ओंखायनो आं बिथांमोनखौ धन्यबाद होयो आरो लोगोसे जों जे बिराद खस्थ' खालामबाय माने दिनैसिम जोङो 10 बोसोरानो जानोसै नबसरनानि बेरेखा जुजि आरो बे 10 बोसोर जुजिनाय समाव जे जोंनि जनजाति सुरक्षा मन्चनिफ्राय जे गोबां खस्थ' खालामबाय लटारि गेलेनायनि गेजेरजों जों फैसा बुथुमनो गोनां जाबाय सोरबा नै जोंहा रावखुंगुर बसुमतारी दा बिथाङा सेरफांगुरि जायगायाव प्रदिप ब्रह्म ज' लोगो लालायनानै एखेबारे औवा फानलायनानै सोमोन्दो जोंनि बे नबसरनायखौ केस होनायाव बिसोर मदद खालामबाय जोबोद धन्यबाद बाथ्रा आरो जोंहा नैबे जोंहा प्रणब ब्रह्ममोन धन्यबाद होनांगौ बाथ्रा आरो लोगोसे जोंहा माने बिजनीनि गोजोनथाव ब्रह्म जोंमा स्कुलनि प्रिन्सिपाल दा बिथाङाबो खोब खस्थ' खालामनानै साख्रियाव दंब्लाबो जोंजों खोब जगाजग खालामबायदों जनजाति सुरक्षा मन्चजों माने फाइनान्सियेलिबो जोंनो हेल्प खालामदों आरो लोगोसे जोंहा उदालगुरिनिफ्राय गोबां दङ जोंहा बिदिनो समेस्वर बसुमतारीयाबो जोंखौ सम सम बिदिनो माने हेल्प खालामदों लोगो लाफादों आरो जोंना सेक्रेटारि जयन्त बर' बिथांखौ जों धन्यबाद होनांगोन बिथाङाबो खोब माने साख्रि गोनांब्लाबो रिक्स लानानै जयन्त बर' बिथाङा गिदिर स्टेन्डआव जे जोंजों गसंथाबोदों जनजाति सुरक्षा मन्चखौ नागाराखै बेखौ जों जोबोद गोरबोजों माने धन्यबाद होयो दा बिथाङा फैनो नागिरदोंमोन दिनै फैनो हानाय जायाखिसै दा राजेन माने बसुमतारी बिथांमोनाबो खोब जोंखौ सहाय होनाय दा जों धन्यबाद होयो जेसेबां जोंनि कर्मि जनजाति सुरक्षा मन्चनि बयबो धन्यबाद दाव आरो बेजों लोगोसे जाय जोंनि बे माने माबाखौ नबसरनानि सार्टिफिकेट केन्सेल खालामनांगौ होननानै जों जे माने कमप्लेन होबाय बे कमप्लेन होग्रा जनकलाल बसुमतारी माने आदा बिथांखौबो जोङो माने खोब बे बोराय बैसोआवबो जे खस्थ' खालामदों थांलाय फैलाय खालामबायदों बेखौ जोङो अरायबो जोङो गोसोआव लागोन धन्यबाद होयो दा जोङो प्रथम जोङो माने लिगेल साइडखौ नायनानै कर्टनि जायनाखि माखासे बिथोनफोर जों बेखौ नायनानै उकिलनि बिथोन जों बेखौ लानानै जों प्रथमावनो जोङो 2019नि 11 जुन दा जों बेखौ माने फार्स्ट सिकिउरिटि कमिटियाव जों साबमिट खालामनाय जादों सिकिउरिटि कमिटियाव माने नैबे लेखा आं रिसिभ खालामनानै लाना फैनाय जादों बे जों रिसिभ खालामनानै लाना फैनाय जों आदा जनकलाल आं जों ओरै ज' थांलायनानै गासिबो जनजाति सुरक्षा मन्चनि ओमफ्राय जोंहा गोजोनथाव ब्रह्म बिथां ओमफ्राय जोंहा गणेश बसुमतारी दिनै ट्रेजारार दा जों ज' थांलायनानै कमल सिं MLA बे समाव बिथाङानो चेयारमेनमोन बिथाङा माबानि चेयारमेन SC ST वेलफेयार कमिटि आसाम लेजिस्लेटिभ एसेम्बलि दा बिनिनो बे चेयारमेनमोन दा बेनो साबमिट खालामनायनि उनाव बिथाङा प्रसेस खालामदों दा बिथाङा प्रसेस खालामनानै सिकिउरिटि कमिटि दाबाय ओमफ्राय जेब्ला सिकिउरिटि कमिटि जायो जों अब्ला जनजाति सुरक्षा मन्चन जानानै जावले जोङो आदा जनकलाल जोङो सन्दन ब्रह्मखौ लोगो लाफालायनानै माने WPTBCनि सेक्रेटारि बिनिता पेगुखौ गावनि चेम्बाराव लिंहरनानै जावले सावरायदों जोङो आरो बिनिता पेगुनि न'आव जों थांनानै जावले सावरायदों दा गासिबो रिपर्टआ जाजोब्बाय फाइनाल गासिबो जाजोब्बाय सिकिउरिटि कमिटिया रिपर्ट खालामजोब्बाय गासिबो इनकुवारि खालामजोब्बाय मोनजोब्बाय बे जे बर' कसारि नङा बिनि सार्टिफिकेटआ जे इनभेलिड नबसरनाया जे थगायनानै जे बर' कसारि परिसय लानानै जे बर' कसारि सार्टिफिकेट लादों बे इलिगेल बे जिनिसा गासिबो माने खबराव फैखानाय लेखा डकुमेन्टसआव गासिबो फैखाजोबनाय
दा बेखौनो सिकिउरिटि कमिटियाबो माने रिपर्टआव होखाजोब्बाय खिन्थु फर्मेलि बिनि सार्टिफिकेटखौ केन्सेल खालामनाय जायाखै बे लेट जादों जों बेखौनो केन्सेल खालामनांगौ होननानै जावले जावले थांबाय थानाय जादोंमोन रायलायबाय थानाय जादोंमोन केन्सेल खालामनाय जायाखै दा खिन्थु दिनै फैयै फैयै गेजेराव माने लेट जानायखाय कर्टआवबो थांनाय जाबाय दा नैबे अबस्थायाव दिनै फैनानै दिनै समाव सिकिउरिटि जानाय कमिटिनि रिपर्ट बेखौ बेस खालामनानै बे जोंना सिकिउरिटि कमिटिया दा माने बिनि सार्टिफिकेटखौ केन्सेल खालामनाय जाबाय बे गिदिर देरनाय बर' जाथिनि थाखाय जोङो रंजायो बर' जाथिनि थाखाय बर' जाथिया आरो रंजानो गोनां मानोना जोङो 10 बोसोर बे जोंनि रिजार्भ समस्ति MP नायरोजाल' मोनसेल' MP सिट जों बेखौ मालायनो हगारनानै होनाय जादोंमोन। नोंथांमोन दिनैनि खौरांफोरा बेखिनिल'मोन बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर गोजोन्थों एसेनोसै जै बर' हारिनि।